खुलुमबावबाय फिन खनसे सानैसो व्यक्तिफोरा आंनो कमेन्ट्सनि गेजेरजोंहाय माखासे सोंथि खालामहरदों। बिक्रम दैमारि आदानिफ्रायहाय बेसेबां बुरजा गरलाब मोनजाखो, बिक्रम आदानि बेसेबां थाखा मोनजाखो, बेफोरबायदि सोंथि खालामदों। भाइफोर जायफोरा बिदि कमेन्ट्स खालामदों, आं थिगखोना मिनिनो ओंखारो। सोरनिबा फारसे मोजां, सोरनिबा फारसे गाज्रि, मोजां गाज्रिखौ क्रिटिसाइज खालामनांगौआनो जोंनि एनालाइसिस खालामनायनि मोनसे मेन रिजन। बेवहाय फुल्लि जोङो गाव गावनि अपिनियनखौ शेयार खालामो। नोंथांमोननि अपिनियना मा बेखौ नोंथांमोना शेयार खालामहरनो होननानै जोङो हर होनानै खावलायो। दा दिनैहाय मोनसे खोथा स्पष्ट जानानै फैदों। सम फैयोब्लानो गासिबो खोथाया सोराङाव फैयो होननाय बाथ्राया, बेखौहाय सोरबा बुंलायनाय, सोरबा खावलायनाय लोगो लोगो फिननायखौ होनांगौ बेबायदि नङा। समानो बेखौ थिनगोन। दिनै सासे ओरैबायदि व्यक्तिनि गोसोम खटनि आन्दोआवहाय मा सिखोमानानै दङ, बेनि फारसे खेंफोरथि होदों आरो मानि जाहोनाव दिनै बिथाङा UPPL बायदि रुलिं गभर्नमेन्टआव थानाय हान्जाखौ नागारनानै जइन जाफैनो गोनां जादों BPF पार्टियाव। गासिबो खोथाखौ स्पष्टयै बिथाङा फोरमायना होदों। बिथाङानो जाहैबाय दुफां बिथाङा रोखा फोरमान होदों दिनै जे बे गोसोम खटनि आन्दोआवहाय माबायदि आरो गोसोम गोसोनि साननाय सिखोमानानै दङ आरो बिथांनि आखुनि फारसे दिनै बिथाङा जे गेजेर गेजेर मिडियानि गेजेरजों खावलायबाय थायो, अपेन चेलेन्ज, अपेन चेलेन्ज। दिनै बिथाङा गावनि केरेक्टारनि फारसे जे माखासे गोसोम दागो नांदों, बेखौहाय फोसाबना लाग्रो। मा बुंदों दुफाङा, नायलांदों। आंनि मुङा दुफांबर'। बावैसो साननैसो सिगां जे UPPL निफ्राय जि रिजाइन होबाय, बे रिजाइन होनायनि जि रिजन, बे रिजनखौ माखासे रायजो राजाफ्रा मोनथिनो लुगैदों बा आंनाव सोंहरगासिनो। बेखायनो माखासे हेल्थ इस्युनि थाखाय आङो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होनो हायाखैमोन। नाथाय दायो हेल्थनि इस्युआ एसे मोजाङाव फैबाय। ओंखायनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय गासै खोथाखौ गुवारै फुवारनानै नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनो आखायाव लाबाय। स' मेनलि जे रिजन, माखासे 1 बोसोरनि सिगां जे प्रमद बर'नि मुं लानानै बिथाङा थोनदोंना थोनाखै आं बेखौ मोनथिया, नाथाय रंगुलबर'आ, बिथांनि मा मोनथिया आङो, बिथांखौ रंगुलबर'आ प्रमद बर'नि नाम लानानै जे आंनि खाथियाव फैबाय, जे प्रमद बर'आ नोंसोरनि जेसांखिनि इउथ जइनिं खालामबाय, बिथांमोननि मुङाव एसे स्कुल रिपेयारिंनि खामानि हरसिगोन। ओंखायनो जे नोंसोरबो मावनानै लादो, बिनि मुङाव नोंसोरो प्रमद बर'नि एसे पारसेन्ट हरग्रोनो नांगोन होननानै बिथाङा आंनि सिगाङाव बुंफैबाय। स' बिथाङा बुंफैनाय लेखायै आंबो बिथांखौ एज ए असे बिदा हिसाबै बिथांखौ फोथायनानै आङो माखासे लोगोफोरजों रायलायनानै जे रंगुल बर'नो जोङो रां पारसेन्टनि मुङाव लोगोफोरनिफ्राय खांनानै बिथांनो हरनाय जाबाय। दिनै 1 मास बारलाङो, 2 दान बारलाङो, 3 दान बारलाङो, नाथाय बिथांनिफ्राय जोङो जेबो रेसपन्स मोना। जागोन जों दिनै 1 बोसोर जाबाय, बारबाय, थेवबो फिथाइया थाया, नङा होमबा? स' माखासे गोलाव सम बिथांनि न'आव थाङो जोङो, बिथाङा नाथाय जेबो रेसपन्स होआ, नाथाय फिथाइया थाया। प्रमद बर'आ बे खोथाखौ मोनथिना मिन्थिया, नाथाय नोंथांनि मुं लानानै जे बिथाङा रां लांदों, अभियासलि जों नोंथांनि मुंखौ बेवहाय लानो गोनां बायध'था जागोन। हयथ' नोंथाङा जुदि नङा सानदोंब्ला बिथांनियाव सोंनानै नायनो हागोन। दिनै आंहा जेबो लामा गैयैलाय दिनै माखासे जे लाइमोनफोरनिफ्राय रां लानानै रंगुल बर'नो हरबाय। दायथ'आ जाबाय आंहा थाबाय, नङा होमबा? रेसपन्सिबिलिटि आंनि, बेखौ आङो खालामथारनांगोन। जे बिथांखौ जोङो बिदा होननानै जे फोथायनानै हरदोंमोन, नाथाय बिथाङा बे सोमोन्दोखौ लाखिनो रोङासै। बिथाङा जे इयुथ्सफोरखौ थगायबाय, बा प्रमद बर'नि मुं लानानै दे रां थगायनानै लांबाय, बे जोबोद इनाय जादों। दिनै बिथांनि न'आव थाङो जोङो, फुङाव थाङो, बेलासे थाङो, नाथाय बिथाङा जेबो रेसपन्स होआ। अनलि जागोनल', बिदिजों बोरै सोलिनो, नङा होमबा? एथबां गोरिब न'खरनि मानसिफोरनिफ्राय जे बिथांमोना रांखौ जगार खालामनानै हरबाय, सोरबायाबा अमा फाननानै हरबाय, बा सोरबायाबा सुदनि लानानै हरबाय। दा बिथा खामानियाबो जाया, बिथांमोननो सुद सुख'बाय थानांगौ, नङा होमबा? बेसे क्रिटिकेल। बिथांमोननि थाखाय राङा गोबां नङा जानो हागौ, नाथाय जों गोरिब न'खरफोरनि थाखाय बेनो राङा गोबां। थ'
थ' बिथांमोना बेखौ बुजिनाया मोजांमोन दा बिथांमोनजों सावरायसेयावबो जायियाव दिनै आं सासे UPPL नि एसे मावथि हिसाबै खामानि मावबोनाय हिसाबै आंहा दायित्व दङ स' बिथांमोना आंखौसो हमगोन नङा होमबा बेखौलाय बोरै हमबाय थानो हरग्राया आंसो नालाय स' जेबो अपसन मोनैलाय आङो बिथांजों सावरायबाय लास्ट जे रांखौ मुलखौ घुरायनानै होदो होआब्ला आङो रिजाइन होनोसै बिथाङा सम लायो नाथाय जाया सम लायो नाथाय जाया ओंखायनो लास्ट अपसन आंहा जेबो लामा गैला जे आं UPPL निफ्राय रिजाइन होनोसै जे खामानिनि मुङाव जे फैसा लादोंमोन बेखौ आङो प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनानै होनोसै आरो नोंथांमोननिफ्राय रांखौबो जोंनो नांला नांगौब्ला आं आंनि गारि फाननानै मा फाननानै आङो बिथांमोननो घुरायफिनगोन आङो बे खोथाखौ बुंबाय नाथाय रिजाइन होनोसै होनना बुङोब्ला बिथाङा जेबो बुङासै जेब्ला आङो रिजाइन जे लेटारखौ गथायबाय होबाय बिनि उनावसो बिथाङा जे दुफां बर'आ जे आंनि मुंखौ लानानै जे प्रेस मिट होमारसिगोन बेखौ बिनानै बिथाङा लगे लगे जे आंनि एकाउन्टाव ट्रेन्सफार खालामनानै होबाय नाथाय मानो रायजो राजाफोरा जुदि सैथो नङा सानदोंब्ला जुदि प्रमद बर'आ जुदि सैथो नङा सानदोंब्ला बिथाङा लगे लगे आंनि एकाउन्टाव मानो ट्रेन्सफार खालामखो नोंथाङा बिनि सिगाङाव सोंनानै नायनो हागोन जे बाथ्राया बेसेबां सैथो आरो बेसेबां सैथो नङा दिनै आंहा आंनि माखासे लोगोफोर दङ दिनै प्रुफ होनो हायो बिथाङा मानो थाखाय आंनो बिथांनो जे रां हरनाय बेनिबो प्रुफ दङ आरो बिथाङा जे आंनो हरफिननाय दाखालि रिजाइननि उनाव आफ्टार रिजाइन लगे लगे बिथाङा आंनि एकाउन्टाव जे ट्रेन्सफार खालामबाय बे आंहा प्रुफ दङ थ' बेबायदि पार्टियाव आं बोरै खामानि मावगोन नङा होमबा आंथ' माखासे लाइमोनफोरनो फिननाय होनांगोन ना थ' फार्स्ट रिजोना बे जाहैबाय दा सेकेन्ड रिजोनानो जाहैबाय जे दिनै UPPL आव खामानि मावबोनाया 2 बोसोर बारबाय प्रमद बर'जों खामानि मावबोनाया 2 बोसोर बारबाय नाथाय बिथांनि जे इन्सट्राक्सनाव बिथांजों खाथि खाला थाफानाय जे सानैसो लिडारनि जे इन्सट्राक्सनाव जोङो माखासे युथ्सफोरखौ बिथांमोननि थिननायाव अल BTC नि युथ्सफोरखौ जोङो जइन खालामनानै होनाय जादोंमोन more than 2000 प्लास युथखौ जोङो जइनिं खालामनानै होबाय मालाबा क'क्राझाराव खालामो मालाबा बिथांनि चन्द्रपारा रेसिडेन्सआव खालामो मालाबा पार्टी अफिसाव खालामो मालाबा रङियाव खालामो मालाबा तामुलपुराव खालामो मालाबा अदालगुरि बिदिआव खालामो थ' बेबायदिनो माखासे युथ जइनिंखौ जोङो खालामबोदोंमोन स' युथ जइनिं खालामबोनायनि मेन जे एजेन्डाखौ जोंनो जे होदोंमोन बेनो जाबाय युथफोरखौ जोङो जे बिथांमोननि बुंनाय लेखा बिथांमोननि इन्सट्राक्सन लेखा जे युथ्सफोरनि मुङाव जे मिशन जे स्किमफोरखौ युथ्सफोरनो होनाय जागोन जे बिदि बुंनानै युथ्सफोरखौ जइनिं खालामनो होनाय जादोंमोन स' बिसोर बिथांमोननि बायदि जे इन्सट्राक्सनखौ लानानै जोङो माखासे युथ्सफोरखौ दिनै सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो नोंथांमोननो जे प्रमद बर'आ जे मिशनखौ होगोन होननानै बुंबाय जे स्किमफोराव नोंथांमोनखौ इंगेज खालामगोन होननानै बुंबाय बयबो युथ्सफोरखौ लाबोनानै जे इंगेज खालामगोन नोंथांमोना बेवहायनो जिउ दानायनि राहा लामाखौ मोनगोन गसंथानो हागोन बे बाथ्राखौ बिथाङा प्रमद बर'नि जे बुंनाय लेखा बिथांमोननि साखाथि फाखाथिनि जे बुंनाय लेखा जोङो माखासे युथफोरखौ जइनिं खालामनानै होबाय खालामनायनि उनाव जोङो दिनै से बोसोरनिबो बारलांबाय प्रमद बर'जों सावरायो बिथांमोननि दैदेनगिरिफोरजों सावरायो नाथाय मोनसेबो मिशना दिनै साक्सेस गैया दिनै युथफोरनि थाखाय मा मिशन लाखो नङा होमबा ग्रिन मिशन लादोंमोन दिनै मा बेसेबां साक्सेस जाखो नङा होमबा साबेसे युथ दा दिनै साबेसे जइनिं जानाय युथ्सआ बेवहाय इंगेज खालामगोन जिर' थ' दिनै युथफोरखौ जे इंगेज खालामनायनि खोथामोन जिउ राहा दानायनि जे लामा होनायनि खोथामोन बे टटेलि फेलुर बैबायदि हानजायाव बैबायदि गभमेन्टआव थानानै आं बोरै खामानि मावगोन जाय लाइमोनफोरखौ जोङो खोथा होनानै जाय आंनि फंबाय बिनानावमोनखौ आदामोनखौ जे खोथा होनानै बा आंखौ फोथायनानै बिथांमोना दिनै पार्टियाव फैदोंमोन आंनि लोगोफोरखौ फोथायनानै दिनै पार्टियाव फैदोंमोन नाथाय बिथांमोननि थाखाय जुदि जों जेबो खालामनानै होनो हायाब्ला आं बेबायदि पार्टियाव थानानै मा खामानि मावगोन आरो बिथांमोननि खाथियाव मा मोखां लानानै थांगोन नङा होमबा बाथ्राया बे जाहैबाय थ' जोबोद दुखु गोनां बाथ्रा जे जोंनि लाइमोनफोरा फैनानै जे गाब्र' फैबाय बेखौ जोंबो रिग्रेट जाबाय जोंबो रियेलाइज जाबाय बर' हारिनि जे BTC नि लाइमोनफोरा दिनै बुजिबाय बेखायनो जे जोङो बेबायदि पार्टियाव थानो हाला होननानै जोङो रिजाइनखौ होनाय जाबाय स' बेनो मेन जि रिजन लाइमोनफोरनि जि दुखु बेखौ दे प्रमद बर'आ बुजियासै बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बुजियासै बेवहाय जोंनि BTC नि लाइमोनफोरनि थाखाय जेबां बुंस' हायै दुखु थाबाय
खुलुमबाय।